आयतनि दब्लायथिया 300 सेन्टिमिटार स्कुवेर आरो बेनि खना हांखोनि लावथाया 25 सेन्टिमिटार। बे आयतनि सोरगिदिं सिमाया बेसेबां मोनदों? बे मोनसे आयत। बेयाव मा थायो? बेखौ जेनेबा गोलाव L हमबाय, बे गुवार जागोन, होमबा बे B हमबाय, बिदिनो बेबो B, बेबो L। नैबे खना हांखोआ बेसेबां मोनदों? खना हांखोआ जोंना 25 सेन्टिमिटार। ओमफ्राय बिनि दब्लायथिया बेसेबां? दब्लायथिनि फर्मुलाया मा जायो जोंना? दब्लायथिनि फर्मुलाया जोंना जायो गोलाव सानजाब गुवार। सोरगिदिं सिमानि फर्मुलाया जायो सोरगिदिं सिमा माने बेनिफ्राय ओरै थाङै बे बिसिबांनि लावथाया बेसेबां जायो? दा बेयो मोननै गोलाव दाजाब मोननै गुवार ना, बेनिखायनो 2L + B जायो। बेनो LB। होमबा जोंना एरियाया बेसेबां होनाय दङ? L × B आ 300 सेन्टिमिटार स्कुवेर होखानाय दङ। ओमफ्राय नैबेनो जेनेबा जों बेखौ हमनानै लाबाय H हाइपटेन्यूज, नैबे आखान्थिथामनिफ्राय हमनानै लाबाय। बे आखान्थिथामाव खनाथि आखान्थिथाम जाबायना बेयो, होमबा बेखौ जोङो मा लिरनो हागोन? H² = L² + B² पाइथागरासनि फर्मुलाजों। होमबा H² आ बेसेबां? 25² = L² + B² जाबाय। 25² माने 25 सानजाब 25 625 जायो। L² + B²। दानिया मा खालामगोन जोङो? दानिया जों मा खालामगोन? L + B² बानायगोन। A + B² नि फर्मुलाया मा? L² A² + B² + 2A बेनो L² + B² + 2LB जाबाय। L² + B² आ जोंना 625 दङ। 625 + 2 × LB आ बेसेबां दङ जोंना? 300 होनाय दंना? नैबे LB आ 300 होनाय दङ। 300 होमबा 625 + 600 = 1225 L + B² आ होमबा L + B आ बेसेबां जागोन? L + B = 1225 = बे मा जागोन? 35 जागोन। L + B = 35 जागोन। माने 35 35 सानजाब 35 1225 जायो। बेनिखायनो L + B = 35 जाबाय। होमबा सोरगिदिं सिमा बिदोंना? सोरगिदिं सिमाया बेसेबां जोंना? नैबेना सोरगिदिं सिमाया होमबा 2L + B = 2 सानजाब 35 = जोंना 80 जाबाय। होमबा जोंना अपसन नम्बर बेसेबां जाखो? B।